दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जे BPF खौ मोजां मोनो आरो फैबाय थानाय दिनाव BPF खौ जे गभर्नमेन्ट लाबोगोन बे दिनैनि सावगारियानो मोनसे रोखा मोनसे फोरमान दानि BTC गभर्नमेन्टनि सायाव बुजिनो हाबाय जिबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना खोथा होदोंमोन दिनै मोनफ्रोमबो मोगथाङाव बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै नैबे आम्बागावआव उदालगुरि जिल्ला युथ BPF नि दैदेननायाव मोनसे वर्कशप जानानै थाङो खोब मोजां मोनसे प्रग्राम जानानै थांदों आरो बे वर्कशपनि गेजेरजों जोंनि दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जे BPF खौ मोजां मोनो आरो फैबाय थानाय दिनाव BPF खौ जे गभर्नमेन्ट लाबोगोन बे दिनैनि सावगारियानो मोनसे रोखा मोनसे फोरमान आरो मानोना दानि BTC गभर्नमेन्टनि सायाव बुजिनो हाबाय आरो बिथांमोनखौ जों बारा फोरमायनांगौनि बाथ्रायानो गैला मानोना बुजिखाजोब्बाय आरो जे दानि बर्तमान BTC गभर्नमेन्टखौ जेरैबायदि सालायदों बिथांमोना जेरैबायदि माने लाइमोनफोरखौ सुबिदा होनायनि खोथा बुंदोंमोन जिबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना खोथा होदोंमोन दिनै मोनफ्रोमबो मोगथाङाव बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै जायनि बेलायाव दिनै लाइमोनफ्रा बुजिनानै दिनैनि बे प्रग्रामाव जिबायदि बाहागो लाफैदों गोबां लाइमोनफोर दिनै जोंजों जयनिं जाफैदों नंखायनो दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा फैबाय थानाय दिनाव जों माबायदियै इलेक्सनाव बाहागो लानांगौ रायजो राजाफोरखौ जों माबायदि जौगानायथिं आवगायलांनांगौ राजनितिकआव बाहागो लाबाल' जानाय नङा दायित्व लादों जितु मावनानैबो दिन्थिनो हानांगोन दा BTC नि जितु थासारि जि हालोद जि अबस्था जानानै दंमोन बेखौ दिनै BPF नि दैदेननायाव 17 बोसोरनि गेजेराव जिबायदि मोनसे उन्नयन मानसिफ्रा नुनो मोन्दोंमोन डेभेलप मोनसे नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनै UPPL गभर्नमेन्ट सालायनायाव 3 बोसोरनि गेजेराव जों बांसिन माने फावस खालामनानै थांनायखौसो नुदों आरो जायनि बेलायाव बिथांमोना जिबायदि बाथ्रा बुंदों मोनसेबो बियो मोगथाङाव बिथांमोना मावफुंनो हायाखै आচ্ছা फैगौ 5 तारिखनि थाखाय माबायदि प्रिपारेसन जिहेतु उदालगुरि ग्रेन्ड जयनिं हाबाफारि जानो थागासिनो नोंथांमोननि बेथ' बिराद मोजां मोनसे प्रग्राम जागोन जोंनाव अलरेडि लिस्ट फैदों माने गासै माने 2000सो जोंनाव गोदानै जयनिं जागोन UPPL नि जयनिं जागोन BJP नि जयनिं जागोन गोबां माने मानसिफ्रा दिनै जोंनि गेजेराव जयनिं जानो थाखाय अलरेडि जगाजग लादों आरो नंखायनो 5 तारिखआव नैबे डिसेम्बरनि जितु 5 तारिखआव जयनिं प्रग्राम जितु दङ जोंहा बिराद मोजां मोनसे थासारि नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना फैबानो जाबाय नुगोन आरो 100% बिराद मोजां बे प्रग्राम जागोन आरो दिनैनि तारिखआव जों बुंनो हायो अखल जोंनि बे उदालगुरियावल' नङा दै जोंनि BTC ओनसोलाव जि जायगायाव जों थांदों बेपारिफ्राबो बुंदों मास्टारफ्राबो बुंदों गासै साख्रिआवलाफ्रानो बुंजोबदों जे बिथांमोना खोब असान्थियाव दङ दा नंखायनो दिनै BTR सक्ति जानायनि गेजेरजों मानसिफोरनो जि सिमां नुहोदोंमोन BTR जानायनि गेजेराव गोबां मोनसे माने मोजां थासारि नुनो मोनगोन होननानै मानसिफ्रा आसा खालामनानै जेरैबायदि बारसोमनानै भट होदोंमोन नाथाय भट होनानै जिबायदि सरकार खुंनायनि बिथांमोनखौ बे माने खाबु होबाय नाथाय बे खाबुखौ बिथांमोना लानानै गावसिनि सुबिदाखौल' लाबाय खिन्थु रायजो राजाफोरनि जेबो बिथांमोना मोजां खामानि मावनो हायासै दा नंखायनो रायजो राजाफ्रा बुजिनो हादों 17 बोसोरनि गेजेराव BTC आव थानाय गोबां हारि माहारिफ्रा मा मोनखो आरो बर्तमान BTC नि गेजेरजों मोनखानाय जितु गोहो BTR नि गेजेरजों मा खोमाना लाखो बेखौ जों बारा बुंफोरलायनांगौनि बाथ्रा गैला प्रेक्टिकेल ग्राउन्ड लेभेलाव जि खामानि मावबाय थादों बिथांमोना बे सौदावलायबाय थानानै बुजिनो हादों आरो BPF दोलोनि सार गासैबो लिडारफ्रा साफानो UPPL आव जयनिं जासिगोन होननायखौ जों नुनो मोनो ससियेल मिडियायाव BPF नि सोदोबानो गोमालांसिगोन होनना बुंदों बिथांमोना माने शक जादों बिथांमोननि बडि लेंगुवेज बिथांमोननि बुंनायावनो जों हमदांनो हायो सासे मेच्युर्ड पलिटिशियाननि माने खुगानिफ्राय बेबायदि गनाया बिथांमोनानो गावनो जोबस्रांनायनि मोनसे लामायाव आरो नङाब्ला दिनै सरकार थासेयाव दिनै बिथांमोननि रुलिंआव थानाय जायफोर TLCC चेयारमेन जायफोर दिनै BCDC चेयारमेन जायफोर मेम्बार गभर्नमेन्टआव सुबिदा मोनखांनायनि उनावबो मानो जोंजों लोब फैदों दिनै BJP आबो फैदों UPPL फैदों नोंथांमोना सरासनस्रा बाबै नायबा नुयो सरकारनि साइडआवसो बांसिन मानसिफ्रा दिनै थाङो खिन्थु जों BPF आ दिनै सरकार गैया मानो फैदों बेनोथ' मोनसे फोरमान ना बेनोथ' मोनसे फोरमान नंखायनो बिथांमोना दिनै बागदावनानै जि बाथ्राखौ बुङोब्ला नंखाय फोसावनायनि गेजेरजों रायजो राजाखौ माने नंखाय बुंनानै मोनसे माने थगायनायनि मोनसे राव जितु फावथिना बिथांमोना दिन्थिबाय थादों सिगां भट बिनायावनो बिदि बिदोंमोन आरो BTR मोनबाय होननानै ना बेदर बोरमा अमा जादोंमोन बे दाबो बिथांमोननि खोथानिफ्राय बे बुस्थुआनो बेरखांबाय थायो नंखायनो बिथांमोना बेबायदि बुंनायावनो रायजो राजाफ्रा बांसिन फोथायाखै नंखायनो जोंनाव बांसिन लोबसो फैबाय थादों आरो थेंक इउ मंत्री गौरव का रिंको दत्ता
জুমন রাভা, গৌতম দাস, হিমাংশু কলিতা, নিরঞ্জন দত্ত, ললিত কর্মকার, প্রকাশ দত্ত সকলে আদরণী জানাবো হাত চাপারি বজায়। ডিম্পল বরা, হিরণ্য তালুকদার, সৌরভ হাজরিকা, রাসুন্দু দাস, নিপাটি দাস, মঞ্জিত দত্ত, ধন রয়, নবজিৎ মেধি, নারায়ণ চৌহান, চিরঞ্জীৱ গোস্বামী, তেখেতসকলে পুৰণি গৰাইমাৰী প্ৰাইমাৰীৰ পৰা। ইয়াৰ পিছত আহিব তাতু কলিতা, প্ৰণৱ গায়ন, কমল মেধি, প্ৰীতম দৈমাৰী, লুচিয়া বসুমতাৰী বৰ্ণগাঁও, চিত্ৰা নাৰ্জাৰী বৰ্ণগাঁও, বিষ্ণু বনিয়া ৰৌতা ষ্টেচন, দীনেশ সিংহা ৰৌতা ষ্টেচন, তপস সিংহা রৌটা স্টেশন, অভিজিৎ ভদ্রা রৌটা স্টেশন, নিরঞ্জন শহরিয়া রৌটা স্টেশন, ধীরাজ দাস রৌটা স্টেশন, সীমাংশা বড়, আকাংক্ষা চৌধুরী। ইয়াৰ পিছত আহিব হ'বলৈ অনুৰোধ জনাইছো। স্বপ্না দাস, রুমি দাস, ভারতী দাস, ভাগ্যশ্রী দাস, বাসন্তী দাস, হেমন্ত ডেকা, কোকিল ডেকা, মানব রাভা, হিরণমণি তালুকদার, ধনমণি তালুকদার, দৈমালু বড়, পদুম ভান্ডারী, মিঠু বড়, লালু বড়, নাকু দাস, ববলা দাস, রিজু বড়ুয়া, ইউপি পিলার প্রদেশ ধনশ্রী ব্লগৰ পৰা ৰিংকু দত্ত, জুমন ৰাভা, গৌতম দাস, হিমাংশু কলিতা, নিৰঞ্জন দত্ত, ললিত কৰ্মকাৰ, প্ৰকাশ দত্ত সকলে আদৰণি জনাব হাত চাপাৰি বজায়। ডিম্পল বৰা, হিরণ্য তালুকদার, সৌরভ হাজরিকা, রাসুন্দু দাস, নিপাটি দাস, মঞ্জিত দত্ত, ধন রয়, নবজিৎ মেধি, নারায়ণ চৌহান, চিরঞ্জীৱ গোস্বামী, তেখেতসকলে পুৰণি গৰাইমাৰী প্ৰাইমাৰীৰ পৰা। ইয়াৰ পিছত আহিব তাতু কলিতা, প্ৰণৱ গায়ন, কমল মেধি, প্ৰীতম